मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय गंसे बासआ गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जानांदों। बे गिख्रंथाव जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा थांनाय रबिबार खालि शिबख'रि थानसालिनि गोथार थावनिसिम दावबायारिफोरखौ लांनाय गंसे बासआ मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगि जायो। नंगौ, बे दावबायारिफोरखौ लांबाय थानाय गंसे बासआ जम्मु काश्मीरनि रियासी जिल्लायाव मोनसे गोथौ हाखराव गोग्लैदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बासआव उदखारिफोरा गुलि गावनायनि जाउनाव बासआ हाखराव गलांदों होनना सन्देह खालामदों। खौरांगिरि पिटिआइआ फोरमायनाय बायदिब्ला बे गाग्लोबनाय जाथाया पुरी ओनसोलनि सिङाव थानाय थेरवड गामियाव जादोंमोन आरो जिल्ला बेंगिरि बिसेस महाजनआ रोखा खालामदों दि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गासै 60 दावबायारिफोरनि जिउ खहा जादोंमोन। लोगोसे 33 दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो बे गिख्रंथाव जाथाय जानाय जायगायाव पुलिस, रौनिया हानजा आरो माखासे रैखाथि हानजाखौ दैथायहरनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो बे गिख्रंथाव जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।